Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन गोब्जियाम सेराब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय I am very happy today. आं गोबां खुसि मानो होनबा जाय थांखिखौ लाना आं बेसेबांबा समसिम खामानि मावगासिनो दंमोन सासे आयं बोराइनि आयं बुरैनि बिथांमोननि जि खामानि बिथांमोना आंनो दुखु जानानै गाबै गाबै होदोंमोन बै खामानिखौ दिनै आं साक्सेस खालामनो हाबाय 5 बिगा हा बिसोरनि हाखौ दारि गोलावफोरा जब्द खालामनानै कभार खालामना दंमोन आरो बिनि गेजेराव बिसोरनि हाखौ दाननानै नामखौ जाय अरिजिनेल पाट्टादार जाय बे आयं बिसोरनि नामखौ दानलायलायनानै प्लानिं खालामदों मोनसे मा सासे बर' मानसिनो फानबाय बे आयंआ नाथाय आयंआ फानाखैनो आरो बिनि गेजेराव बे आयंआ स्टोरीखौ खोनासं आं खोन्थागोन नोंसिनि जिउआवबो जादों जानांगौ माखासे स्टोरी ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे आयंआथ' फानाखै बाट बेखौ आयंखौ फानदों होननानै बेबायदि मोनसे फेक बायदिसिना खालामनानै आरो बिनि गेजेराव बेनो बे बर'आ गुबुन मुस्लिमनो फानबाय माने दारि गोलावनो आरो बे दारि गोलावा गुबुन दारि गोलावनो फानबाय आरो बे दारि गोलावाबो गुबुन दारि गोलावनो फानबाय बेबो बोसोरसेयावनो बे जाथाया जादोंमोन 1993 बे जाथाया जादोंमोन बेखौ बानायदों आरोना बिसोरनि न'खरनि सोद्रोमाफ्रा गोबां समसिम केस खालामबाय केस नांबाय 5 बोसोरसिमनि बारा जाबाय किन्तु जेबो सल्युशन जायाखै जेबो सल्युशन खालामना होआखै रावबो मदद खालामाखै बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंखौ बोरैहाय माने आंखौ आरोना बोरैहाय कानेक्ट खालामखो बियो जोङो मोनसे पद्मपुरावहाय मोनसे जाथाय जादोंमोन आं बेयाव थांदोंमोन ना बेयावहाय बियो बेखौ खबरखौ लाबाय ओमफ्राय आंजों फैबाय रायलायफैबाय ओमफ्राय बे केसखौ स्टाडि खालामबाय ओरै थोरै जे हाखौ बिसिनिखौ नामखौ दाननानै गावसिनि नाम खालामना दोनबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि बेयाव प्रुफ दंजोबो आं नोंसोरनो खोन्थागोन जोंनि बर' हारिनि फिसाफोराल' मानो बेफोरबायदि जायो आं बेबायदि सानबाय जों मोनसे मिटिं खालामदोंमोन आरोना पद्मपुरावहाय जोंनि बर' हारिफ्राल' मानो बेफोरबायदि जायो होननानै जों बेबायदि रायज्लायनानै जोङो आरो बिनि गेजेराव बे आयंनि हिन्जाव फैनानै आयंआ मेगन नुलायलाया बिनि गेजेरावहाय जोङो बेखौ लानानै नायबाय आरो बिनि गेजेराव बे हाया बे क्लास बबेयाव गोग्लैयो आरो बे पाट्टादारा मा क्लासाव दं आरो नैबे खोन्थाफैनाया मा क्लासाव दं आरो एरिया मायाव गोग्लैयो जों फुरा डिटेल्स लाबाय डिटेल्स लानानै बे हायाथ' ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया गोग्लैयो बिनि गेजेराव आरो जाय मानसिफ्रा 1990 मायथाइयावहाय बोसोरसेयावनो आरो मास मोनसेयावनो आरो सेम डेटआवनो बोरैहाय साथाम साब्रै मानसिया बेखौ बायलाय फानलाय खालामखो आसुरित गोमोबाय बेथ' नाटकसो बेथ' फेकसो जाय बानायदों बेखौ बानायना गालांदों जायफोर मन्दलफ्रा जों बिनि उनाव कमप्लेन खालामबाय जों बिनि सायाव रान खालामबाय केसखौ ओमफ्राय बिनि गेजेराव मा होनो हियारिं खालामनानै बिनि गेजेराव नुजाथिफैया माया सेक्रेटारिनिफ्राय जों बेखौ लानानै बेखौ केन्सेलेसन खालामनानै होनो हाबाय गोबां मोजाङैनो किन्तु बिथांमोनहा जों थांबाथाय मेगना ओरै गिदिर गिदिर नायो गोजा नायो जै आं थांबाय आरो मोनसे दंबावो सासे मानसिनि मानस आदा होनना बिथांनियाथ' हाया गावनि नामावनोखा माने आरो बिसिनि हायावहाय दारि गोलावा जब्द खालामना दङ हायाथ' बिसिनिखासो नाम जारिखा एकदमबारे मेडिपेट्टाखा दा बिथाङाबो खैफोदाव दङ बिथांनि थाखाय मोनसे एभेक्सननि नटिस बानायदों आरोना बेबायदि गोबां जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा खैफोदाव गोग्लैना दङ मेन प्रब्लेमा बेनो बेफोरबायदि प्रब्लेमखौ जुदि जों जेब्लासिम सोखानो हाया अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव सुख सान्ति जानाय नङा नायदो रायजो राजाफोर जोङो दायो बेखौ बे जाबाय अरिजिनेल जों बेखौ खालामनो हाबाय केन्सेल आरो बिनि गेजेरावहाय दा बे जाय मानसिफ्रा बेबायदि मा होनो खालामजादों बिथांमोना गोसो गोथारै फाइट खालाम नाजा जेब्लासिम फिथाइ मोना 5 बोसोर नांदोंमोन दिनै जोङो बेखौ नाजायै बे आयंनि हाखौ जों उदां खालामनो हाबाय
इसोरनि अननायाव आरो दानि सरकारखौ थेंक्स जासियो। रायजो राजाफोर जों जोंनि हाखौ प्रटेक्ट खालामनाया गोबां इम्पर्टेन्ट दै, बेखौ गोसोआव लाखिखा। जों जोंनि हाखौ जों निजेनो प्रटेक्ट खालामाबा गुबुना बेबायदिनो सेनानै लाबाय थागोन। गावनि हाखौ प्रटेक्ट खालाम आरो लोगोसे गावनि हाखौ ओइ मा सोर सेना लागोन मियादि पाट्टा खालामना लाया माया माब्लाबाबो दासानखा। मियादि पाट्टा बानायनानै ला, जेबो नङा, मियादि पाट्टा खालामनानै ला। जुदि मियादि पाट्टा खालामाबासो नोंसोरा प्रब्लेम जागोन फिउचाराव। स' बेनिखायनो मियादि पाट्टा खालामना लानाया सरकारि हा माने बानायनानै दोननायनिख्रुइ मियादि पाट्टा बानायना लानाया गाहामसिन। गावनिनो सुबुं रायज्लायना ला, बानायनानै ला। स' बेबायदि गुबुन जाथिजों सेनानै लाजाबाय थानो गोनांथि गैया। आरो बेनि गेजेराव गाव हारसिङै पार्सनेलि जुदि थाबायालासिनो थायोब्ला बिराद प्रब्लेम। गाव हारसिङै नाजा, रावबो नोंनो मावनानै होबाय थाया। स' बेनिखायनो गावनो हारसिङै नाजा खामानिखौ मावनो। रावबो बेवहाय गोरोन्थि खामानि मावबाय, बे अफिसारफ्रासो थांनाय सरकारनि सुबुंफ्रा मा खालामखो आं बेखौ मिथिया। खिन्थु बे समावहायनो जुदि अफिसारफोरखौ जुदि स्ट्राइक खालामोब्ला बेबायदि मालायनि हाखौ बर' मानसिनि हाखौनो गुबुन दारिगिराव मोनलायलायनाय बेबो ट्राइबेल एरियायावहाय बिराद साननो गोनां बाथ्रा। नाथाय दिनै बे आयंआ मोनफिनबाय, बेनि थाखाय धन्यबाद, बेनो थेंक्स आरो गोजोन थाबाय। थेंक इउ स' माच। आं माने बे बाथ्राखौनो आं फोरमायनो थाखाय नोंथांमोनसिम बे भिडिअखौ बानायनाय जादों। मानो होनबा आं दिनै जोबोद खुसि, बिराद समनिफ्रायनो नाजाबाय थानाय जिखिनि केस दंमोन बे केसखौ दिनै साक्सेसै जों केन्सेलेसन खालामनो हाबाय। जाय अरिजिनेल बिगुमा बे बिगुमाया मोनबाय दिनै 5 बिघा हा। थेंक इउ स' माच, खुलुमबाय, थेंक इउ।